जोंना सेसापानि आन्चलिक माइनाव फोरबो आफादा फैयै फैयै जोंना 52थि जाबाय खुंगा 52थि जाबाय। बेवहाय जों गाबोननिफ्रायनो फुंनि 8 रिंगानिफ्राय गेटखौ बेखेवगोन। बे गेट बेखेवखांनायनि उनाव जोंहा मण्डप मोननै दङ, मोनसे ब्रह्म आरो मोनसे बाथौ। ब्रह्मआ ब्रह्मनिनो नेम खान्थिजों महाजयग होनाय जागोन आरो बाथौआ बाथौनि नेमखान्थि आर'जजों बाथौखौ बेखेवनाय जागोन आरो। जौसाङाव मा मा हाबाफारि लादों? जौसाङाव जोङो बेलासिनि 3 रिंगानिफ्राय खेराइ ख्रिस्टि मोसानाय आफाद लादों। जौसां बेखेवखांनायनि उनाव बिनि उनाव जों मोनाबिलियाव लकेलनिनो आइजो बिहामजो ग्रुप डेन्स कम्पिटिसन लादों। बियो सोलिगोन 18 अक्ट'सिम। दा बेखिनिखौ जों हाबाफारि लागासिनो दं आरो। 18 थारिखनि मोनायाव 18 थारिखनि मोनायाव जोंना कामेस्वर बर' बिथां आरो फुंबिलि बसुमतारी देंखोगिरि बिथांमोना जों हांख्रायना लाबोदों बिथांमोनखौ। दा बिथांमोनानो रायजोखौ गोजोनग्लाय होगोन आरो। 19 थारिखै जोंहा सोरां एरिया थियाटार मोनसे आरो सुदेम सना रामसियारिनि मोसानाय, बेफोरखौ जोङो हांख्रायना लाबोदों। बेखौनो रायजोआ जाहाथे मोजाङै नायनानै गोजोननो हायो। 20 थारिखै जोंहा हाबाफारिया गासै मोन 12 गामिनि हेफाजाब होनाय गामिनि दैदेनगिरि आफादगिरि नेहाथारिखौबो जोङो हांख्रायनानै मान बावनाय हाबाफारि लादों। आरो बेफोर जोबखांनायनि उनाव जोङो माइनाव खुन्दा थिखांगोन। माइनाव खुन्दा थिखांनायनि उनाव आरो देंखो मोनाबिलियाव जोंनिनो लकेल MLA बिथां जलेन दैमारिया बेखेवफैगोन कालचार नाइटखौ। बे कालचार नाइटआव जोंना जेसि नार्जारि बिथां आरो कर'ना राभा बिथांमोना फैगोन। दा जोंनि बेयाव माइनाव फोरबोआ खुंगा 52 जाफैबाय फैयै फैयै। दा बेबायदियैनो बोसोरफ्रामबो जोङो ब्रह्म धर्मनि नेमजों आरो बाथौनि नेमजों ब्रह्मफोरा आहुति होयो बा जग्य होयो, बाथौफ्रा आर'ज गाबो। बेफोरबायदिनो फुंनिफ्रायनो गाबोन अखानायब्लानो माने फुजाखौ जों आरम्भ खालामगोन बा जागोन। ओमफ्राय हांख्राय जानाय बहुद आलासिफोर फैगोन, मेथाइ खनगिरि आरो बिबाजै ग्रुप बा बाजै ग्रुप बादायलायनायाव बाहागो लागोन गाबोननि दिननिफ्रायनो मोनाबिलि 6टा बाजिनिफ्रायनो। आरो लोगोसे जोंहा जायफोर आर'ज गाबगोन फुङाव, बेबो मोनाबिलियाव बिथांमोनाबो फैफिनना आरो खालामफैबावगोन। फुं मोनाबिलि बेफोरबायदि आरम्भ जागोन। जोंनि बे माइनाव फोरबोआव बरा बाजार फिल्डआव गासै रायजो राजाखौ बयबो गाजा गोमजा फैनानै जोंनि बे माइनाव फोरबोखौ जाहाथे नायफैनानै मदद खालामफैयो, बेखिनिखौनो बुंनाय जाहैबाय। सानबासिम हाबाफारि लादों। बे सानबाखौ गोसोबायदि फैनानै बेरायफैनो हागोन। जानो हागौ बोथोराबो मोजां जागोन आंनि आन्दाज आरो। माने फुजाया जोंनि माइनाव फोरबोआ मोजाङैनो जाना थांगोन। गासै आइ आफाफोरा बिदा फंबायफ्रा फैनानै माने जाक जमक फैदो, नायफैदो, खावलायबाय जों फुजानि जानानै। गोजोनथाव खौरां। TVSनि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा TVS गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों। बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा TVS गारि श'रुमा धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं। बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि CRPF केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा TVS श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा TVSनि गारि लानो हागोन। नोंथांमोना बागुरुम्बा TVS श'रुमाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि TVSनि गारिखौ लांफैनो हागोन। TVSनि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा TVS श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों।
बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि, फुल टिंकि पेट्रल फ्रि, फ्रि एसर गिफ्ट आरो टिभिएस कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव टिभिएस कम्पानिनि गारिखौ लानो हागोन। लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानो हागोन।